नैरोजा मेथाइनि दोंनै मेथाइ एसे एसे खनसै एक्चुअली बॉलीवुड की मोस्ट वर्सेटाइल सिंगर गोल्डन वॉइस बिथां सोनू निगम बिथांनि गारांखौ जेसेबां हायो फल' खालामोमोन दाबो आं बिथांखौ आइडल माने गनायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नाथाय दा बै समनि गाराङा दा गैला दानि गाराङा एसे आलादा जाबाय जायखिजाया खननोसै रंजानो एसे collection